हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय दे लोगोफोर आरो नटिफिकेशनखौबो अलाव प्रेस खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांनियाव थाबैनो सहैनाय बायदि दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर दिनै आं मोनसे बर'नि अफिशियेल मोनसे मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैदोंदि नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय आरो भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोनखौ गिबियावनो निमाहा होग्रोना लानो थाखाय खावलायनाय जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ NKB प्रडाक्शन चेनेलाव आपल'ड खालामदों दे लोगोफोर आरो बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय नों आंनि आं नोंनि दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि स्टारिंफोरानो जादों उन्नुजा सार, उखलिला बसुमतारी, राजिब आरो राजु दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि मेथाइखौ सोर रोजाबदों होननानै बुङोब्ला निजोम खुंगुर बसुमतारीया रोजाबदों दे लोगोफोर। स' नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ दासिमहालागै नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामना होलांबानो जाबाय दे लोगोफोर। गोजोन्थों।